हाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे समाव हामलायनायखौ जासिहरबाय नोंथांमोनखौ आंनि बर'सा देरहासार चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो नैबे समाव बरायना लाबाय नोंथांमोननि सिगाङाव आंनि मोनसे भिडिअ नोंथांमोनजों आङो नैबे रन्जन दैमारिनि सोमोन्दै आं एसे सावरायदोंमोन आं नोंथांमोननो बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायदोंमोन बिथांनि COVID-19 माबोरै जाखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो थाखाय नोंथांमोनजों मोनसे लाइभ मोनसे बिथांखौ ट्रिटमेन्ट होनाय बेखौ होनांगौ होननानै आं बुंदोंमोन नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्स होदों जोबोद मोजां मोनदों आरो बाथ्राया नंमारगौबो जुदि बायचान्स बिथाङा जुदि एक्सपायार जालाङोब्ला बिथांखौथ' जेनेबा हमनानै रिकभारि खालामनोबा बिथांखौ टेस्ट नायफिननोथ' सुबिदा मोननाय नङा दा बेनिखायनो जों सिनसियार जानाया मोजां नोंथांमोननो आङो दिनै मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बे जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोना एसे टाइमलाइनाव नुखाबाय जानो हागौ थ' आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे मानास नेसनेल पार्कनि साखाथियाव थानाय नैबे लामा बेनि लामानि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन लोगोसेनो बेवहाय जोबोद इन्टारेस्टिं लामायाव फैनायाव माने नैबे अखा हानायनि जुनै बे मानास नेसनेल पार्कनि साखाथियाव नैबे रुपहिनिफ्राय नारेंगुरि फैनाय जे लामा बे लामाया गोबां अखा हानायनि जुनै बायदों दा बेयाव जोङो बाइक लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ नाय लांनाय जाखोलैयो मालैयो जानाय नङालै बेलेगथिं गिदिंनाय दंना गैया नोंथांमोना नुनो मोनदों बिथांमोना बै थिग बारनो नाजादों बे मानास नेसनेल पार्कनि नैबे रुपहि टु नैबे नारेंगुरि थांनाय जे हाग्रा सेर सेर लामा बे लामानि नैबे बायख्लादों नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों बे बायख्लादों थ' बायख्लानायनि थाखाय बेजों थांनो हाया सिदायै बेनि थाखायनो नैबे एकदम नोंथांमोना आं दहाय भिडिअखौ एसे दिन्थिखाबाय दा बेथिं बिथांमोना थांनो नाजादों आंबो थांनो दायो दसे उनाव थ' नोंथांमोननो आङो माबायदि थांगोन बेखौ दिन्थिगासिनो नायबाय बेनो जोबोद खस्थ' नाथाय थांनोथ' लुबैथारदों ओजोंहाय माने नारेंगुरि पिकनिक स्पट बे नोंथांमोना मिथिखागौ बे जायगायाव थांगोन थ' दा अबस्थाया बेखिनि जानानै दङ गोबां जुदि अखा हादों जायनि जुनैनो गोबां जायगाफोरावनो लामा फोरा बायख्लादों नैबे नोंथांमोना नुनो मोनदों नैबे लामाया बे बायख्लादों नैबे जोबोद थांलाय फैलायनि थाखाय जोबोद खस्थ' जानानै दङ थ' बेवहाय बै बिसोरो थांनायनि थाखाय गारिखौ सालायगासिनो थ' नायदों बे अबस्था जानानै दङ उपाय गैया मा खालामनो गारिखौ नारदों पैसा नाय जुदि गारि थेल' होनाय जाहोनाय बे जागासिनो नैबे नोंथांमोना नुनो मोनदों जोबोद रिक्सि अब्लाबो बिथांमोना चेलेन्जआव लांदो आं बुंदोंमोन हाया होननानै नाथाय जोबोद खस्थ' रेड सिग्नल लगाइदो ये लगाओ 1 2 3 दोनदोलाय होबाय बारा उखिबा जोंनिया लगाओ फिल्मावसो नुदों नोंथांमोना नुखाबा खुनुरखम बिथाङा हाबाय आं बेजों नायनि मा जायो ini
लोगोफोर जोबोद नाजानायनि गेजेरजों हाबाय पार खालामनो जोबोद एसे प्राउड फिल खालामदों बेखौ बारहोनो हानानै जोबोद मेंबायबो गिनायबो मोनदोंमोन गोलैजानो गिनानै बेवहाय बिथां मनिल बिमोनथाय बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बारहोनो हादों बिथाङा फैदों बैनो बिथां पालवाना बिथाङानो आंनि नाजानायजों हादों जोबोद गोब्राब आं नाजानायनि गेजेरजों बे नांथानायनिफ्राय रैखा खालामनो हादों खस्थ'सो मोनबाय थेंक इउ लोगोफोर नैबे समाव गोदान मोनसे चेलेन्ज जालायबाय नैबे दैखौ बारनो नागिरदों चेलेन्ज नङा नैबे दैखौ बारनांगौ दैया बिराद गोथौ थ' नोंथांमोननो आङो नायनो येस अफ खालामनाङा लागाय सलायनो सलाय नार थाङा मनिर थां थाङा मोनो दे सलाय येस दे लागाय Start le. Di start mana? Start. Lu sound hunau. Barang nagirdों जोबोद गोथौ चेलेन्जार पाइपआव दहाय दै हाबदों नाथाय आं बेखौनो नाजायो Mobil ekor soal. Ekor saya isi dia pun enggak. Ang. Ekor enggak deh, ekor saya pun. Ro. Ro, tidak. Deh, share dulu deh. Hai लोगोफोर नैबे नोंथांमोना नुनो मोनदों बे बोरसि दैमा थामहिनबा बेकि दैमाबो होननानै बुङो बेयो नैबे मथंगुरि निफ्राय बा थामहिनबा नैबे भुटान हाजोनिफ्राय बे बोहैबोयो आरो बोहैबोनानै नैबे 37 नं राजा लामा थामहिनबा नैबे सरभबथिं बरपेटा रोड आरो सरभब बेनि मोनसे दालां दङ दा बेथिं बेयो सोरखिलाङो दा बेवहाय बे दैमाया जोबोदनो दा नैबे समाव दिदोमै दङ मानोना दै दाख्लै जिखिनि जोङो मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय जोबोद दैया नैसिमहालागै उसिफावदोंमोन आरो नैबे आं जे जायगायाव गसंना दङ बे मानास नेशनेल पार्क थामहिनबा नैबे ओजोंहाय सानजा पार्कखौ बेनो बे मथरानो लाखिना दोनदों नाथाय बे जुदि मथरै गैयामोनब्ला हयथ' बियो गोबां जायगासिम बे उसिफावगौमोन आरो नैबे जोंनि जाखिनि जायगाफोर सालबारि रुपहि बिदिनो गुबुन जायगाफोराव बियो लोमसावगौमोन बेनि साखाथियावनो जिहेतु जों दङ बिराद गुसु थान्दा बारा
आरो जोबोद मोजां मोनो फिल मोनसे जायखौ आं नोंथांमोननि एक्सप्लेन खालामनो हानाय सिगांनि बेला आरो दानि बेलाखौ जुदि नोजोर नायोब्ला सिगाङाव एसे जायगाफोरा एसे आगोलाव दंबायोमोन नाथाय बे खुरखा नैबेसिम लागै मोनफैबाय आरो हयथ' बियो फैबाय थानाय समहालागै बेनि जुदि जोथोनखौ मोजाङै लायाब्ला फैबाय थानाय समाव बियो आरोबाव बे नैबे मथारिखौ खुरख्लानो हागौ थ' नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे जायगाखौ बा थामहिनबा नैबे मानास नेसनेल पार्कनि साखाथियाव बोहैनाय बेखि दैमा बा बोरसि दैमा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोना बेनि हिस्टरिखौ मिथिखादों जानो हागौ नैबे बोरसि दैमा माखौ बुंनाय जायो मेथाइ कनकलाल स्वरगियारिनि बिथाङा मेथाइ खननाय नैबे बोरसि दैमानि बे मेथाइ मोनसे सुजुनाय दङ बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानो हाखागौ आं बेखौ बारा बाथ्रा बेनि सोमोन्दै बुंला थ' गोजोननाय मोन्दों नोंथांमोनजों आं सावरायनानै आरो नोंथांमोननो बे भिडिअखौ दिन्थिनानै